हेलो लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओरैबायदि अखा दाख्लैनिफ्राय जोबोद अखा हाबाय। ओमफ्राय दायो नै बिराद दैबाना जाबाय जोंनियावहाय। नायनो हागोन लोगोफोर, दैबाना जाबाय नै। जों थाग्रायावथ' बेबायदि लोमजोबखाबाय। नैबेयो मोनसे लामा बानायदोंमोन, हा खोदोंमोन गुसेबनो। ओमफ्राय नै बेबायदि लोमजोब्बाय आरोना। नै लोगोफोर, न' सिला मानि गासिबो लोमजोब्बाय बेबायदि आरो बेयो जोंनि उसुंनि भिउ। बेयो दुब्लि बारिमोन, गोबां खोथिया फोदोंमोन, खोथियायाबो दैनि सिङाव थाजोब्बाय नै। नायनो हागोन लोगोफोर, दायो बेवहाय गोबां नासो साजानाय जाबाय आरो नै नायनो हागोन। बिथांमोना ना सानानै फासियालखौ लाना फैबाय नै। जोबोद खस्थ' जाबाय लोगोफोर। ओरैबो नाहरनो हागोन, दै लोमजोब्बाय नै न'आ गासिबो। थानो हायैनि माखासेया दस्रायाव खारनानै दंहैयो। दा जोंबो थानो हानाय नंला, दिनैहाय जोंबो दोरोदनोसै, दस्रा जायगायाव थाहैनांसिगोन, उफाय गैया नै। ओमफ्राय आङो जे गारिया बै आं न'आव दोनदों, गिर्जा न'आवहाय। ओमफ्राय आङो बै माथावरि दङ, माथावरियावहाय आङो दोनहैनांसिगोन गारिया, उफाय गैया। ओरैबायदि देरसिनबाय दैया नै। जोंनियाबो फ्ल'रा नै मोनबाय। लांनो फैबाय नै। जोङो दायो बे नावजों थांनानैहाय जोङो लामानिफ्रायहाय गारिजों थांसै आरो। बे फंबाया जोंखौ लांनो फैबाय नै। ओइ बिराद नुगोन, रेडि जाद' थांसै नै। ইয়াতে ৰাখিবি বাবু দে, ইয়াত অলপ কিনাৰতে। दायो जोङो ओंखारनानै फैबाय, मोनसे जायगायाव थाहैनोसै। दायो जोङो बालिगाव मोनफैबाय। बालिगाव मेन रडनि माथावरिनि साहा थानाय दुब्लिबारि बियो। दै लोमजोब्बाय नै बेयावबो। ओरैबायदि लोमखादों, बियो साहानि भिउ बियो। बै हाजो नुनाया जाहैबाय अरुणाचल नांबाय, बे हाजोनि साहा अरुणाचल। लामाखौनो सोरखिहां जाथारबाय लामाया, दैया नै लामा मोनहां जाबाय, फुरा बुंजोबथारबाय। जोङो नैबे न'आवनो थाथ'नाय जासिगोन। खै एकदिन लांदांफारा मिसन साब सेन्टारावहाय जोङो थाथ'नो थाखाय फैबाय। नैबे ब्रादार बिजिरा बावनो थायो। दा बे ब्रादार बिजिर थाग्रायावनो जोङो थाफैथ'नाय जाबाय आरो खै एकदिन, दै रानसान्दि। दै रानोबा जोङो बे ब्रादारखौ नागारनानै जोङो थांफिननोसैलाय। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेयावनो दोनथ'नाय जाबाय। हामबायसै, गोजोनथोंसै, थेंक इउ।